Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Forest Department बेसेबां सेस नांगौ हाइट नांगौ जों बेखौ नायगोन आरो लोगोसे क्वालिफिकेशन बेसेबां नांगौ बेनिफ्राय डिफरेन्सआ मा दङ फरेस्ट गार्डजों आरो बेटेलियनजों बेनि सायाव डिसकास खालामगोन दा मेल फिमेल बेयाव बयबो एलिजिबल जागोन अल आसाम कैंडिडेट्स बेयाव नोंथांमोना अनलाइन एबा अफलाइन हिसाबै अनलाइन खालामनो हागोन बा एप्लाइ खालामनो हागोन आरो जेब्ला टाइमा जायो नाथाय दासिम डेट फिक्स जायाखै नाथाय ओंखारगोन होनदों 5000 एक्सपेक्टेड वेकेन्सि थ' नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा लोगोफोर जों बेयाव फैबाय अफिसियेल साइडआव बेयाव फैनानै जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन ना अब्ला लेटेस्टआव फैनानै नोंथांमोना बेयाव नायनांगोन अके जेब्ला फुल अफिसियेल नटिस फैयोना अब्ला बेयाव रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना अनलाइन हिसाबै थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो अके दा बे जाबाय मोनसे आपडेट दा नोंथांमोना क्राइटेरियाखौ नायग्रोदो बेसेबां रोखोमनि लादोंमोन थांनाय बारावहाय आरो बेनि सायाव सिगांनिया जेबो आपडेट गैया अके स' नोंथांमोना गोबां सोंगासिनो दङ ना मा जादों बे 1081 पस्टआ मामोन आरो स' बिनि गेजेराव डिफरेन्सखौ जों नायगोन लोगोफोर बेनो जाबाय जोंहा क्राइटेरिया दा सेलारिया आसाम पुलिसजों सेम जायो नै 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे थायो पोस्ट वाइसआवहाय हमना ला फरेस्टार 1 आवहाय हमना ला नै एसे बारा दङ हमना ला बेबायदि हमना ला देन बिनिफ्राय आरो स्टेनोग्राफाराव बेबायदि एसे बारा दङ हमना ला स' बेनिफ्राय नै फरेस्ट गार्डआव एसे खम दङ सार्भियर दङ बेनिफ्राय मावद दङ आरो लोगोसे कारपेन्टार ड्राइभार दङ बेबायदि रोखोमनि पस्टआ ओंखारगोन आरो बे आसाम फरेस्टआव स' बेनिफ्राय मोजां बाथ्राया बेनो बेटेलियन खालामसिगोन होनना बुंदों बेनो जाबाय आसाम बेनिफ्राय फरेस्ट बेनिफ्राय प्रटेक्शन बेनिफ्राय फर्स बे AFPF बानायगोन होनना बुंदों जेराव नोंथांमोना GD हिसाबै बेयाव अनलाइन खालामनो हागोन हिन्जावफोर नङाब्ला हौवाफोर गासैबो बोथ साइड बेयाव चान्सखौ मोननायनि आसायाव दङ दा बेवखै जाबायना लोगोफोर नोंथांमोनानै मोनसे गोदान बेटेलियन खालामबायना मिथिखादों हमना ला AF बेनिफ्राय PF दा बिनि फुल फर्मआ जाहैबाय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्स दा बेयाव नोंथांमोना गोदान साख्रि बेयाव चान्सखौ मोनगोन जेब्ला नटिफिकेशन फैयो आरो थाबैनो फैगोन होनना बुंदों दा एक्सपेक्टेड जोंहा भेकेन्सिया 5000 आसा दङ अके स' 5000 आसा दङ मेल आरो फिमेल गासैबो बेयाव अल आसाम कैंडिडेट्स एलिजिबल जागोन नाथाय बैसोनि सायाव सोनारगोन दा लोगोफोर सिगांनि भेकेन्सिया बेबायदि रोखोमनि फैदोंमोन आरो ST आवबो गोबां थायो बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरियावबो नोंथांमोना थांनो हायो आरोना दा जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन अब्ला मोनफिनजोबगोन बे प्रिभियासनिमोन दा नोंथांमोना थाबायदोंमोन जानांगौ थाबायखांबाय जानांगौहाय नाथाय रिजाल्टआ दासिमबो ओंखाराखैमोन स' बेनिफ्राय बैसो होनाय लोगो लोगो नोंथांमोननिया पस्ट लाइ पस्टआव सोनारो दा नैबे फरेस्टार 1 एबा ग्रेड 1 आव स्टेनोग्राफाराव 21 इयार्स आरो गाहायसिनानो देन गोजौसिना 38 नर्मेलाव बाट जोंनि ST हिसाबै 43 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जायो मानोना जोंहा 5 इयार्स बारा मोनो नालाय स' बेनिफ्राय सेकेन्डआव नायोब्ला फरेस्ट गार्ड सार्भियर बेनिफ्राय मैदेर मावथाय ना बेनिफ्राय कारपेन्टार ड्राइभारावहाय 18 इयार्सनिफ्रायनो हागोन आरो जुदि नोङो 18 इयार्स जाबायब्ला हागोन बेनिफ्राय मेक्सिमाम 43 इयार्स बेयाव होनाय जादों नाथाय मोनसे बाथ्रा जोंहा बेटेलियन होनाय लोगो लोगो 43 इयार्ससिम मोनगोना आसा गैया मानोना जास्ट जोंहा मिथिखागौ 18 निफ्राय 30 इयार्स ST हिसाबै मोनो आसाम पुलिस बायदि बेखायनो बेयाव 43 हालागै थांनायनि चान्सआ गैया दा मानोना बिथांमोना बुंदों बेटेलियन हिसाबै कामान्ड' बायदि नोंथांमोना ड्रेसखौबो नुखाबाय जानांगौ दा बेखायनो एजआ एसेबां गोजौआव थांनाय नङा आरो जास्ट 18 निफ्राय 30 इयार्सहालागै चान्सखौ मोननो हागौ आरो बेटेलियन हिसाबै दा जायखिजाया क्वालिफिकेशन होनोब्ला बेयाव डिग्री पास फरेस्टारा बेनिफ्राय स्टेनोग्राफारा फरेस्ट गार्डआ HS पास बिदोंमोन थांनाय बोसोराव नाथाय जुदि बेटेलियन खालामब्लाना नोंथांमोनाथ' मिथिखायो कनस्टेबलाव 10 पासआनो जायो दा बे कनस्टेबलसो जागोन नालाय 10 पासआनो जागोन थ' नोंथांमोना मोजाङै मोजां बेटेलियन फर्सआवहाय 10 पासनिफ्रायनो चान्सआ दंखायो मानोना बे जाबाय मोनसे फिसा पस्टआव दा फरेस्ट गार्डबालाय जोंहा HS पास दा बेनिफ्राय फरेस्ट गार्डबो थानो हागौ नाथाय बेटेलियन बेयाव मेनसन खालामनाय जाला गोदान फर्स थाबाय नालाय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्स नालाय बेखायनो 10 पासआ बेयाव कनस्टेबल एबा बेटेलियन हिसाबै चान्सआ दङ आरो दा बेखौहाय जेब्ला अफिसियेल नटिस फैयो अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन दा बेखायनो बे आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सआव नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ रेडि जाखादो 10 पासनिफ्राय लानानै खिन्थु बैसोआ 18 इयार्स जाथारनांगोन बिनि गाहाया बेयाव हानाय नङा दा बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ ड्राइभार दङ कारपेन्टार दङ मैदेर मावद दङ स' सार्भियर दङ बेफोरावहाय 10 पास 8 पासआनो एलिजिबल जागोन आरो ना दा जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोबावगोन बेनिफ्राय जों दानिया हाइट एन्ड सेसखौ नायनोसै फैदो दा जोंहा हाइटआ 153 आनो जागोन हौवाफोरा ST हिसाबै बेनिफ्राय हिन्जावफोरा 145 जोबोर मोजां बयबो मेक्सिमाम एलिजिबल जागोन हाइटआव जेबो प्रब्लेम गैया बेनिफ्राय सेस्टआ 79 जानांगोन हौवाफोरा आरो एक्सपेन्ड खालामबा 84 जाहैथारनांगोन माने 5 सेन्टिमिटार बारायखानांगौ हिन्जावफोरखौथ' नाया सेस्टआव दा बेनो आरो नोंथांमोननि हाइटआ सेस्टआ बेनो नोंथांमोना नायना लादो हौवाफोरा 153 सेन्टिमिटार आरो हिन्जावफ्रा 145 सेन्टिमिटारानो एलिजिबल जागोन
दा बेनोमोन नोंथांमोना मिथिबाय क्वालिफिकेशन बेनिफ्राय बैसो बेनिफ्राय चेस्ट आरो हाइटखौ मिथिबाय आरो जेब्ला बेटेलियन ओंखारो आं नोंथांमोना आपडेटखौ फिन खनसेबाव लाना फैगोन बेनिफ्राय सेलेक्शन प्रसेसखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन बेनिफ्राय सिलेबासखौबो नोंथांमोननो लाना फैगोन।